आरो मावा दाङा न'आव जगारनानै जागारबाय थाग्रा थैनो रोङि बुसिया बोराय बुरै थांबाय आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव गोसोखौ बारा गोजोननाय मोनाखै आं मानोना बेलेग जायगायाव स्टेजआव गाखोनाय लोगो लोगो सिख्लाफ्रा गोदोनायाव आर'नाइ फालिखौ खोबफैयो नोंथांमोन जायगायाव मिथिखागौ जोंखौ बे कालचारनि मानसिफोरखौ बारा मोजां मोना होननानै बे थिखादार रघुथिखौ बिसोर थाब थाब मोजां मोनो दानि सिख्लाफ्रा बिदिनो बोराय बोराय हौवा गोनांफ्राखौबो थाब थाब गोसोथोग्रा जादों बै सेंग्राफ्रा जौ लोंना देनद्राय जानानै माबा बुख्रब मावो पावारानो गैला नाथाय सिख्लाफ्रालाय बे गोसोबावसै खिन्थु आङो दाबो पावारैनो दं मालाय सेंग्रा बायदि नङा आङो हाबा जानो सानदों देग्लाय माने माबा रायजो बै गोदो साबोन थरसे बायबा थरसे फ्रि मोनबोखायामोन होनबा बाय वान गेट वान फ्रि होनना बुङो थिग बेबायदिनो सासे हाबा खालामबा सासे फ्रि मोनबोखानाय जाबासो हाबा खालामनो मेनि वान गेट वान फ्रि बिखौबो हाबा खालामबा बिनानावखौ मोनबोखानाय बेबायदि सम सबासो हाबा जागोन आं सिख्लाफोर नोंसिनि समाव बिदि जाथ'नो गथे नोंसोर आंखौ मोननाय नङा दा जियानो जा दा मेन्डेला बिथांबो दङ मेन्डेलायाथ' सभाबा बारा मोजां नङा सुवादा लाव बेगर बेमार जाब्रबदों बै फुख्रियावसो गासोनानै दोनबाय थादों सिजोबनानै दङ लांखिथिनो मोजाङा थोर मावबाय दङ बेना सभाबा बारा मोजां नङा बे सिख्लाखौ बेखौ गोसोथोनो नाङा आंहा गोसोखानाय दं थेवबाबो सोरबा गोसोथोबाबो गारगोन माने दाख्लै बांग्रिङाव आंनिया गोसोथोलायनाया गला जादों बांग्रि मावनानै गला जादों ओंखायनो गोदानसो लाफिननो नागिरदों आङो दा मेन्डेलाया हाबा जाबाय दाब्ला हिनजाव गोदानखौथ' मिथिखागौ रुवाथि जंग्राखौ बेबा हाबा जाबाय सासे लाबावनो गोसो दं मिथिया सोरबा थांफानो गोसोबा थांफानो हागोन आरो मेन्डेलायाबो हाबा जाबाय दा इयो खिन्थु गाखोबा हाबा जायाखै होननानै लाबाय फिसाला सासे दं फिसाला नामा मा मिथिगौना रायजो मेन्डेलानिया बसुमतारी माबा बसुमतारी बेनि नामा माबोरै थादों मिथिगौना मेन्डेलानि फिसाला नामा मानो थादोंमोन बै मेन्डेलानि बाजिया माला गथ' जोनोम जाहां समाव मेन्डेलाया फायखानायाव खिबाय दंमोन जाबाय बेबायदिनो गथ'आ जोनोम जाखांबाय मेन्डेला बिमा आयंआ नागिरबाय मा नाम दोनो बे फाग्लाया मेन्डेलाया ओइ फाग्ला मेन्डेला मा नाम दोनो नै फिसा हौवा जोनोम जादों होनना नागिरथिंलायबाय आंनाव सोंबाय आं खोन्थाबाय फायखानायाव खिदे आयं होनबाय फायखानायाव थांना दरजा बुलिगासिनो मेन्डेला बिमाया नै फाग्ला मेन्डेला आफा फिसा हौवा जोनोम जादों मा नाम दोननो नोंलायना मेन्डेला ओजों खिफिनायाव बिराद इन्टारेस्ट बोनोना खिगासिनो खिफुजों बेखौनो बिमाया आयु फाग्ला फिसाला नामखौनो बेबायदि दोनथांसै सिबुआसो माथो होदों मा मेन्डेलाखौ माथो होदों बेबायदिनो मेन्डेलानि फिसाला नामा बसुमतारी जादों रायजोखौ आं थगायाखै थगायना जाग्रा ना बे दाब्लायासो थगायनानै जायो